बोथोरनि थाखाय मोसानायखौ जों दान्दिसे दोनथ'बाय दान्दिसे जों नायनि ओरैजाय मा मा जानो नागिरखोब्रा मानसिफ्रालाय ओंखाम उखैबायना समायना समायनाथारना जाग्राफोराबो बर'नि खायद' बानायनाय आयं गोथाव जानो जायाखै आयंलै गोथाव जानो जायाखै गोथाव जागोन बिब' बिनानाव गोसो जासिगोन नालाय आच्छा गुमै मोजां ना जानो माबायदि टेस्टि मोनो ना औ औ बयबो मोजाङैनो बाहागो लानानै हाजार अनगायै आवगायलांनो हानायखौ जोङो हाग्रामाखौ उइसफोरबो फैबाय आरोना आच्छा आच्छा गोजोननाय थाबाय आं दाना एसे रायलायनोसै दखानिफोरजोंहाय माबायदि सोरनि माने सोर सासे बिब' सोर सासे बिनानाव बिब' बिनानाव दखानाव दिनै फार्स्ट टाइम सोर सासे बिब' गेदेरा नोंसोरो बिब' बिनानाव साबेसे बेखौ खोन्थादो आंनो साबा रेल मारना आनरेल नोंसिना बे बिब' बिनानावा देरसिन एकदम माने बिब' बिनानाव असे मारना असे ओरैनो नोंसोरो बेयाव दखान होनाया खै बोसोरसो जाखो गोबावसै 8 बोसोरसो नोंसिनाव मा मा आइटेम मोननाय जायो बेखौल'सो खिन्थिदो दे औ औ औ बेनिफ्राय बेसे टाइमनिफ्राय बेसेसिम खुलियो बेसे टाइमाव मोनजायो 6टायावनो ओमफ्राय मोनानि 4टा बाजियावनो बन्द' आच्छा ओमफ्राय नोंसिना मेन न'आव बबावहाय हा सोदोमतला आच्छा दिनै जेयाव जे इमान गिदिर जे मिटिं जादों नोंसोर मिथिना मिथिया मिथिदों होमबा नोंसोरो मिटिङाव थाङो ना थाङा सोलाबा सोर थागोन आच्छा मेन खोथाया बेसे नङा होमबा ना बन्द' जागोन आच्छा बेनिफ्राय बेखौ मा जायगा होनदोंमोनलाय नैबेखौहाय दा नोंसोर थानायखौहाय खोरोमथलायानो आच्छा होमबा नोंसोरो दिनैहाय हाग्रामाखौ नायनो थांला नोंसिनाव मालाबा हाग्रामा बेयाव साहा लोंफेरफेरना फेराखै दस्रा लोंफैबाय लोंफैजोबो आच्छा होमबा हाग्रामा सारा होमबा दिनैसिम नोंनाव साहा लोंफैथ'वाखै फैमारथाराखै ना नोंखौ नुफेराखै खोमा दखानखौ मिथियानो होमबा हाग्रामानि नोंसिनि एखे खाथि खाथियानो माथो खामानि बिराद बेस्थ' आं सोरजों रायलायबावनो आं नोंसोरजों रायलायनो लुगैदों सोर बुंनोब्ला बिब' गेदेरा सोर होनदों बिब' गेदेरा बे नोंनो आच्छा मा होनदों नोंसोर होनबा दिनै थाङा हाग्रामाखौ नायनो थाङा होमबा माने फ्राय मानसि एथ' गोजाननिफ्राय फैदों नोंसोर खाथि हिसाबैथ' एसेबाबो थांजायोमोन ना नायनो बन्द' जानाय सोरबा सासेबो थांनो हायोमोन थांबा आच्छा आदाया मा होनो खोन्थादोलाय आदा देलाय आदा नोङो हास्लाबासै ओमफ्राय नोङो दा जेनेबा हमना लादो हाग्रामाया दा CM जाबाय दा CM जासै नङा होमबा BTDनि CMखौनो होनबाय आङो दा नोंना गोसोआव माबायदि गोजोननाय दङ हाग्रामा सारनि सायाव दाथ' बर'नि थाखाय गोजोननाय दङ बेसेबां पार्सेन्ट गोजोननाय दं नोंनि सायाव 75% नोंनिबा दा माने हाग्रामा सारा साबसिनमोन ना प्रमद सारा साबसिनमोन दा बेखौथ' मा बुंबावनो औ जों बेखौ दा जेबो बुंनो हाला बेबो बर'नि फिसा बेबो बर'नि फिसा मथथे खामानिखौ मोजांल' मावनांसिगौ नङा होमबा राइट बे खोथाखौ नांगौ आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय ओइ सासेजों एसे रायज्लायनोसै आं नैबे रानग्राया जोंनानो माने जाग्राफ्रा बिराद बुरजा खाथार नालाय बेसोराफ्रा रायज्लायनो समखौ मोनासै दा आंबो जानायावसो मुखुब जाथारनोसैलाय लोगोफोर जोङो मोजांनिफ्राय मोजांनिफ्राय फैनानै दिनै हेफाजाब मोनफैबाय जानो गोनां थांनाय जायगायाव जों मोनफैबाय ओंखायनो दिनै जोङो बिनानाव हटेलाव गोथाव जाबाय ओमफ्राय बिनि उनावबो थांगोन दायो बिनि उनावबो थांगोन समायखेरियाव आच्छा साथामा साथामाल' मोनबाय जोंनि थाखायलाय
आं खिन्थु आंसो हाबगोन दे बेयावहाय होनखाबाय आङो